हेलौ लोगोफोर, नोंथांमोन बयखौबो आंनि गोदान भिडिअ'आव बरायहरबाय। आसा खालामो नोंथांमोन बयबो मोजाङै दङ। आंबो मोजाङैनो दङ। दायो जोङो मोनसे जायगायाव थांनो नागिरदों। अननानै भिडिअ'खौ नायलांबाय थादो। आरो मोनसे खोथा, दिनैनि भिडिअ'नि गेजेरजों आं नोंथांमोन बयनिसिमबो बैसागु फैसिनि एबा बैसागुनि सिगां नोंथांमोन बयखौबो बैसागुनि थाखाय गाहाम हामलायथि बावहरबाय। आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय सिबिनायखौ आङो बावहरबाय। जाहाथे नोंथांमोन साफ्रोमनिबो बयनिबो साननाय हनायफोरा जाफुंसारो, गाहाम देहा लानानै थांनानै थानो हायो। औ र' देखायनोसै आं एसे भिडिअ'आव। नै नोंथांमोना नुवाखैबा नाय, नै मालाय सलायदों। मालाय हिनजावानो फिलफिलि सलायबावदोंसो, फैगासिनो दं बेक साइडआव। बरिया एसेल' देखायनो हाबायलै, एसेल' देखायनो हाबाय। फुल स्पिड आरो बेहाबो सलायगासिनो। जों गारबो जाबाय आरो दा लोगो मोनबा एसे देखायबावगोन र', लोगो मोनना मोनला। मानसियासो हारसानाव दंमोनथाय, बर' हारसामोनलै हारि ने? दा समायखादों। दायो जों थांफानो हाबायमोन आरो दा माबायाव मानासाव बेरायनो बिराद मोजांनो। मानासाव जिपसि लानानै थाङो मालाय, ओरै फानबारि रेन्जआवबो थाङो। जोंसो थांफेरनाय जाया। हाथाय जाग्राफोर हाथायाव फैदों। नुवाखै थेलाखौ माइदिफोरा लाबोनाय फिलफिलिजों। माथो जों गामिनि गोजासो नै बसफ्रा ओइ नै कय दे कस्त'सो राम्रो मोजां मोजां नै दखानदारा हा मोजां मोजां रामार बाजारा रायलायहरदो। बेखौनोथ' नायनो र' ओरै फैग्रो दा एसे दे दा नायनोसै ने रायलायग्रोदो सेमोनबो
deh, di bawah ya, kita tambah.